हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आं मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय स्कलारशिप बानायनायनि सोमोन्दै। आं दिनै नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप मबाइलावनो बोरै प्रि आरो पस्ट मेट्रिक स्कलारशिपखौ एप्लाइ खालामो आरो मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि सोमोन्दै फारि फारि बानायनानै देखायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय दानालासेनाय नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा। बे लास्ट डेट माब्लासिम आरो मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारियावनो। नोंथांमोना 29 फेब्रुवारियावसो लास्ट डेटखा होननानै बानायालासिनो थानो नाङा। मानो होनोबा सार्भारा बिराद डाउन जाब्रबो। मानो एफाग्राब स्टुडेन्ट दं जोंनि आसामावल' नङा, अल इण्डियानावनो बे सार्भारावनो बानायजोबो। बिनिखायनो सार्भारा बिराद लेजि जायो, माब्लाबा जायो माब्लाबा जाया। बिनिखायनो नोंथांमोना लास्ट डेटनि हागौमानि सिगां 25 फेब्रुवारिनि सिगांनो बानायजोबनो नाजा नोंथांमोना। मानो होनोबा नोंथांमोना रिडिं सार्टिफिकेटखौबो रिडिं एबा बनाफाइड सार्टिफिकेटखौबो अनलाइन खालामखांनायनि उनावसो डाउनलड खालामनानै नोंथांमोनहा बे बनाफाइड सार्टिफिकेटखौ बे वेबसाइटआव आपल'ड खालामहैफिनबावनांगौ। मालाबा प्रिन्सिपाल थायो थायानि खोथा थायो। बिनिखायनो नोंथांमोना अनलाइन खालामखांनायनि उनाव बेखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै प्रिन्सिपालनि साइन लानानैसो आपल'ड खालामहैफिननांगौ। रिनिउवेलानो जा एबा फेसआनो जा, बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेंक पासबुक नांगोन। फार्स्टआवनो बेंक पासबुक नांगोन, नैथियाव इनकाम सार्टिफिकेट नांगोन, बेनि उनाव नोंथाङा कास्ट सार्टिफिकेट नांगोन। नोंथांनि प्रुफ हिसाबै नोंथाङा ST ना OBC, बिनि प्रुफ हिसाबै नोंथाङा कास्ट सार्टिफिकेट नांगोन। आरो बेयाव मोनब्रै डकुमेन्ट्सल' नांगौ बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। फार्स्टआव बेंक एकाउन्टआ जाहैबाय जाय स्टुडेन्टआ एप्लाइ खालामदों बेनि नामावनो जानांगोन, मालायनि बेंक एकाउन्टखौ होनाया जानाय नङा। आरो बनाफाइड सार्टिफिकेटखौ आं दहायनो खोन्थाखाबाय। नोंथांमोना बेखौ लास्ट स्टेपआवसो थांनानै डाउनलड खालामनानै कलेज एबा नोंथांनि स्कुल लेभेलाव थांनानै साइन लानानै बेखौ आपल'ड खालामफैफिननांगौ। रिनिउवेल खालामनायाबो एखे सेम माने फर्मुलायानो एबा मेथडआनो। नोंथांमोना बेखौ फारि फारि नायलांबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानैबो सोंहरनो हागोन। आं भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौबो लाइक खालामबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अननानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। जायखिजाया नों बाहायग्रा ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। नोंथांमोना क्रम ब्राउजारावनो बानायनो हागोन। नोंथांमोननि मबाइलाव क्रम ब्राउजार बयनावबो थाखायो। नोंथांमोना बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना नैबे गोजौआव मोनथाम डट सिन नुदोंना, बेयाव क्लिक खालामनानै डेस्कटप साइट खालामनानै लागोन। बेयाव डेस्कटप साइट नुदों, बेयाव इनबक्सआव राइट सिन होबानो जाबाय। बेबायदि राइट सिन होग्रोदो, बेयाव नुदों नोंथांमोना बेबायदि। उनाव बेयाव गुगोल सार्च बाराव टाइप खालाम NSP नेसनेल स्कलारशिप पर्टेल, बिनि उनाव गो सार्च खालाम। बिनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा बेयाव नुदों फार्स्टआव बिदि फैनायनि उनाव बेयाव फार्स्ट फैनाय पेज scholarship.gov.in आव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोंथांमोना बेनि उनाव नोंथांमोना मालानिफ्राय माब्लासिम बेखौ नायनोबा बोख्लायथार नैबे स्टेट स्किमाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नैबे आसामाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेयाव नोंथांमोना नुगोन प्रि आरो पस्ट मेट्रिक जोंनि आसामनि स्कलारशिप ST आरो SC फोरनि थाखाय प्रि आरो पस्ट मेट्रिक स्कलारशिपआ 29आवनो लास्ट डेट। नोंथांमोना 29 सिमाव गासिबो एप्लाइ खालामजोब। नोंथांमोना 29 लास्ट डेटखौ नेनो नांलाया। नोंथांमोना हागौमानि थाब बानायनानै ला, मानोना सार्भारा बिराद डाउन जायो, एखमबा सार्भारानो अपेन जाया। बेनि थाखायनो नोंथांमोना लास्ट डेटखौ नेयालासिनो थाबैनो बानायनानै ला। बेनि उनाव नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय नैबेयाव नुखादों नैबेहाय निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालाम।
क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथांमोना बेयाव हाउ टु एप्लाइ बेफोरबायदि एसे होनाय दं। नोंथांमोना बेखौ फरायनोबा फरायनो हागोन। बेयाव आं नोंथांमोननो बोरै खालामो बेनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो फारि फारि स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाल'। जुदि नोंथांमोना जेन'बा क्लास 9 निफ्राय 10 सिम आरो मेट्रिक पास जानायाव बेसेबांखि फरायनाय दं बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जोंनि फंबाय बिनानावमोननि क्लास 9 आरो क्लास 1 निफ्राय क्लास 8 सिमाव अफलाइनजों जायो। बियो जानानै थांखांबाय। जाय बिथांमोना बानायाखै बिथांमोना नोंसोरनि गोरोन्थि। आं भिडिअनि गेजेरजों खोन्थाखादोंमोन। नोंथांमोना बानायाखैबा नोंथांमोननि गोरोन्थि। ओंखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे बिदिनो आं स्कलारशिपफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना नुनो हायो। दानिया जों बोरै खालामो बेनि सोमोन्दै रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांबाय था, बे नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा। बेयाव नोंथांमोना बेयाव नुदोंना बक्स बेयाव आइ रिड एन्ड आन्डारस्टुड द गाइडलाइन फर रेजिस्ट्रेसन बेफोरबायदियाव क्लिक खालामजोबदो। नोंथांमोना बेखौ फरायनो हागोन। आं बेयाव फरायथिलायला, मानो होनबा भिडिअआ गोलावद्राय जागोन, नोंथांमोना नायनो बागोन। बेनिखायनो आं डाइरेक्टलिल' खिन्थानोसै। नोंथांमोना बेयाव टिक होनायनि उनाव, टिक मार्क होनायनि उनाव नोंथांमोना नैबे कन्टिनिउ क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोंथांमोना नोंथांमोननि स्टेट, बेयाव नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोदो। बिनि उनाव नोंथाङा स्कलारशिप, बे नोंथाङा जेन'बा क्लास 9 आरो 10 फरायनायनिबा नोंथांमोना प्रि मेट्रिकआव होदो। जेन'बा नोंथांमोना आरो मेट्रिक पास जाखांनायनि उनाव जेसेबांना एच एस फार्स्ट इयार, BA, BSc, BCom, MA, MSc, BSc बेफोरबायदि हाइ लेभेलनि फरायदों नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै बे पस्ट मेट्रिकआव होदो। बे प्रि मेट्रिक होनबा क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 10 सिमखौल' बुजायो। नोंथांमोना जुदि क्लास 1 निफ्राय लानानै 10 नि गेजेराव फरायगासिनोबा नोंथांमोना प्रि मेट्रिकखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना जेन'बा मेट्रिक पास जानायनि उनाव HS फरायबाय, BA, BSc फरायबाय, बायदि बायदि कर्स फरायबाय नोंथांमोना, अब्ला बे पस्ट मेट्रिकखौ हो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि नामखौ कारेक्ट, नोंनि एडमिट कार्डआव थानाय इडुकेसन डकुमेन्ट्सआव थानायखौनो नोंथाङा कारेक्टलि टाइप खालाम। उनाव बियो एडिट खालामजाया। ओंखायनो नोंथांमोना मोजाङै टाइप खालामखा। नोंथांमोना जेन'बा नोंथांनि नामखौ बेयाव टाइप खालामदो। आखर केपिटेल लेटारजों टाइप खालामजोब। जुदि नोंथांनि नामा मोनथाय, फर एग्जाम्पल मोनथाय, बिदि टाइप आखर गिदिरजों बानायजोब, मोनथाय बसुमतारी। बिनि उनाव नोंथाङा बेयाव नुदों स्किम टाइप नुदों, नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव बेयाव मोननै नुदों, नोंथांमोना बेखौ स्कलारशिप स्किमाव टाइप खालाम, क्लिक होना हो। बेबायदि बेयाव स्कलारशिप स्किमाव क्लिक हो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थखौ, नोंथांनि एडमिट कार्ड एबा डेट अफ बार्थआ माबायदि बेखौ नोंथाङा कारेक्टलि हो, मानोना बियो उनाव एडिट खालामजाया। नोंथांमोना जेखौ होदों बेखौ नोंथांनि डेट अफ बार्थ कारेक्टखौ होबानो जाबाय। बेबायदि सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना माब्ला जोनोम जादों बेखौ होदो। जास्ट फर बेयाव एग्जाम्पलनि थाखायल' होनोसै, जायखिजाया नोंथांमोना नोंथांमोननिखौ कारेक्टखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा जेन्डार, नोंथांनि जेन्डार हौवा ना हिन्जाव बेखौ सेलेक्ट खालामदो। मोजाङै मोजां सेलेक्ट खालाम, नङाबा नोंथांमोना उनाव बियो एडिट खालामजाफिना। ओंखायनो नोंथांमोना मिस्टेक खालामालासिनो, बोरैबाफोर मिस्टेक खालामफ्लांनो हागौ। ओंखायनो नोंथांमोना मोजाङै मोजां नायग्रोनानै हो। बेनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बार, बे मबाइल नाम्बारा जोबोर गोनांथिथार। नोंथांमोनाव बेयाव OTP नाम्बार थांगोन, नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव बेयाव नोंथाङा नोंथांनि इमेल आइडिखौ होदो। बेनि उनाव नोंथांनि बेंक FIC कड, नोंनि पासबुकआव थाखागोन। बेयाव कनफार्म, बायसान्सआव नोंथांमोना गोरोन्थियाव नोंथांनि फर एग्जाम्पल SBI नि कनसेक्ट स्टेट बेंक अफ इन्डिया, सरि नैबे होनसै नुनायाव स्टेट बेंक अफ इन्डिया बे जाबाय। बेयाव नोंथांमोना एन थादेरो। जेन'बा बेयाव नोंथांमोना बेयाव सोरनाबा अ बायदि नुनो हागौ, जेन'बा सोरनाबा अ बायदि जिर'खौनो नोंथांमोना अ साननो हागौ। बेखौ गोरोन्थियावबो मिस्टेक दाहो, बियो 0-0सो जायो, मालाबाबो अ जाया, अ बायदि नुयो। नोंथांमोना बेखौ 0 होबानो जाबाय। बे आल्फाबेटनि लिटार अखौ होनो नाङा, नङाबा नोंथांमोननि फैसाया हाबनायबो नङा। बेखौ गासिखौबो टाइप खालामखांनायनि उनाव नोंथाङा कनफार्म, बेयाव नोंथाङा एखे मिलायनाय हो, नङाबा आं बेखौ फिलआप खालामगोन, नङाबा नोंथांमोना भिडिअखौ गोलावद्राय जानाय मोनगोन। बेनिखायनो आं पस्ट खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनि। बेयाव नोंथांमोना जा FIC क'डखौ होदों बेयाव एखे कनफार्माव हो, जाय एकाउन्ट नाम्बारखौ होदों बेयाव कनफार्माव हो। बेनि उनाव नोंथांमोननि बेंकआ बेयाव अट'मेटिक फैखागोन। बेयाव नोंथांमोना आइडेन्टिफिकेसन डिटेल्सआव नुदोंना, बेयाव क्लिक खालामदो। क्लिक होनायनि उनाव नोंथाङा आधार कार्डबो होनो हागोन आरो बेंक एकाउन्टबो होनो हागोन। आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामो नोंथांमोना बेंक एकाउन्टखौनो हो, उनाव आधार कार्डआ
एड खालामजायो। बेनिखायनो नोंथांमोना बेंक एकाउन्टआव क्लिक खालामदो। बेयाव नोंथांमोना बेनि उनाव नोंथांमोना नोंथांनि पासबुकनि फार्स्ट पेज फ्रन्ट पेजखौ नोंथांमोना बेयाव खेबनानै होबानो जाबाय। बियो नै 200 केबिनि 200 केबिनि गोजौआवबा जानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना 200 केबिसिम बानायदो। बेनि उनाव नोंथांमोना नोंथांनि फाइलाव थांनानै सुइच खालामहैदो। बेबायदि थांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सआव सेलेक्ट खालामहैदो। बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ एड खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव बोख्लायदो। बोख्लायनानै नैबेयाव जा केपचार नुदों बेखौ नांलायलाया, बे आधार कार्डनिमोन। नोंथांमोना नैबेखौ जा केपचार नुदों बेयाव एखे टाइप खालामबानो जाबाय। नै 6XURAU। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव नै आई विल आपलोड बनाफाइड स्टुडेन्ट सार्टिफिकेट फ्रम स्कुल इनस्टिटिउसन, बेयाव नैबे क्लिक खालामदो। नैबे कलाव बेनि उनाव रेजिस्टाराव क्लिक खालामदो। बेयाव रेजिस्टाराव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नै बेयाव नोंथांमोना डेट अफ बार्थआ जायाखै। बेयाव होखांनायनि उनाव नोंथांमोना साबमिट होनायनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन एप्लिकेसन आइडि आरो खौ नुखागोन। बेयाव नोंथाङा कपि खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ बायसान्सआव नोंथांमोना मबाइलाव थाङाबाबो जानो हागौ। नोंथाङा बेखौ कपि खालामनानै लादो। बेनि उनाव नोंथाङा नैबे कन्टिनिउ नुदोंना, बेयाव कन्टिनिउआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नै बेबायदि नोंथांनि मबाइल नाम्बाराव एप्लिकेसन आइडि आरो मोनसे पासवर्डबो थांखागोन। नोंथाङा बेखौ बेयाव होनानै लगइन खालामफिनदो। लगइन खालामनायनि उनाव नोंथांनाव मोनसे गोदान पासवर्ड बिगोन। डेट अफ बार्थआनो पासवर्ड जाखायो। नोंथांनि बे एप्लिकेसन आइडि आरो डेट अफ बार्थजोंनो नोंथाङा लगइन खालामदो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि गोदान पासवर्ड होनो नामा होननानै बिदि सोंगोन। नोंथाङा बे फुराना नोंथांनि डेट अफ बार्थ आरो गोदान पासवर्डखौ नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि दोननो हागोन। नाथाय मोनसे आखर गिदिर आरो मोनसे सिम्बल थानांगोन, जेरै एड्रेसफोर। बिनि उनाव मोनसे नाम्बार थाथारनांगोन आरो जेन'बा 1 2 बेफोरबायदि होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि आइडिखौ लगइन खालामफिन। गासैखौबो फिलआप खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे लगइनआव क्लिक खालामबानो जाबाय। लगइन खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा नैबे बेयाव होदो एप्लिकेसन फर्म नुदोंना, बेयाव क्लिक खालामदो। बेयाव आं गासैखौबो टाइप खालामजोबखाबाय। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै आं एसे खोन्थालांनि। बेयाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थखौ होबानो जाबाय। नै बेयाव डेट अफ बार्थआ थाखागोन। बेनि उनाव स्टुडेन्ट नेम डेट अफ बार्थखौ सोलायनो हाया। जेन्डारखौबो सोलायनो जेन्डारखौ नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामफिननो हागोन, नोंथांनि जेन्डारखौ। बेनि उनाव नोंथाङा बेयाव न'आवनो हो। नोंथाङा मा धोरोमनि बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। नै बेयाव मा धोरोमनि, खृष्टान बा खृष्टान, हिन्दु बा हिन्दु सेलेक्ट खालामदो। बेयाव नोंथाङा मा कास्टनि, बेयाव ST बा ST, OBC बा OBC बेयाव होदो नोंथांमोना ST। बेनि उनाव नोंथांनि फादार नेम, बेनि उनाव नोंथांनि मादार नेम, बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि एनुवेल इनकाम, नोंथाङा इनकाम सार्टिफिकेट नांखागोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। नोंथांमोना बेखौ नोंथांनि इनकाम सार्टिफिकेटआव जेरै दं बेखौ नोंथाङा होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बारा थाखागोन, इमेल एड्रेसाबो थाखागोन। नोंथाङा डे स्कलार ना हस्टेलार, जुदि नोंथाङा हस्टेलाव थायोबा हस्टेलाराव होदो आरो न'आव थानानै हान्थिनानै फरायोबा डे स्कलाराव होदो। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव नोंथाङा नोंथांनि मा कलेजाव फरायो बेखौ सेलेक्ट खालामदो। नोंथाङा बेयाव नुखागोन। नै बेयाव नोंथाङा मा डिस्ट्रिक्ट, नोंथांनि जेन'बा नागिरनो उसुबिदा जायोबा आसाम, जेन'बा मा डिस्ट्रिक्टनि, बङाइगाव जेन'बा एग्जाम्पल होनोसै आं, अब्लानो बे गेट इनस्टिटिउसन लिस्टआव होबानो नोंथाङा बेयाव फुरा फैजोबखागोन। नोंथाङा बे नोंथांनि स्कुलखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा दा मा क्लास फरायगासिनो दं, बेयाव नै नोंथाङा जेन'बा दा प्रेजेन्टआव मा फरायगासिनो दं बेखौ नोंथाङा होबानो जाबाय। बेचेलर अफ साइन्स, जेन'बा साइन्सनि, बेयाव साइन्स कलेजाव मोनसेल' साइन्स थाखानायखाय बेयाव बेचेलर अफ साइन्सल' फैबाय। ओंखायनो नोंथांमोना जेन'बा मा फरायो बेखौ मा मेजर बेयाव नुबाय। नोंथांमोना बेयाव नोंथाङा नोंथांनि मा BA BSc बेखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय। बेनि उनाव नोंथाङा मा सेमिस्टार फरायदों बेखौ 1 फार्स्ट प्रेजेन्ट होखाबाय नालाय फार्स्ट सेमिस्टाराव थांबाय बेयो, फार्स्ट इयाराव। बेनि उनाव नै मड अफ स्टाडि दं, बेयाव नोंथाङा बे फुल टाइम एन्ड रेगुलार एन्ड फुल टाइमाव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथांनि क्लासआ मालानिफ्राय स्टार्ट जाया, नोंथाङा नोंथांनि क्लास स्टार्ट जानायखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नै प्रिभियास बर्ड, माने नोंथाङा प्रिभियास इयार, जेन'बा नोंथाङा मेट्रिक पास जादोंबा नोंथांनिया प्रिभियास इयारनिया सेबा जागोन। सेकेन्डारि इडुकेसन, बर' आसाम होनो, बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन होनो, बेयाव नोंथाङा सेलेक्ट खालामनो हागोन बेखौ। जेन'बा HS पास जाबाय नालाय बिथाङा बेयाव नै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल बेखौ क्लिक खालामदो।
बिनि उनाव नोंथाङा प्रिभियास क्लास जेन'बा नैबेयाव इन्टारमिडियेट क्लास 12 दंखायो नोंथांमोना बेखौ नागिरनानै होबानो जाबाय नै बेबायदि क्लास 10 बा 10 सिगां मेट्रिक पास जादोंबा नोंथाङा 10आव होदो आरो ग्रेजुवेट जाबायबा ग्रेजुवेटखौ होबानो जाबाय आरो एच एस पास जाबाय बेखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि बर्डखौ सेलेक्ट खालामदो क्लास 10आव सरि माला पास जाया नैबेयाव नोंथाङा होदो बेसेबां इयाराव बेयाव क्लिक होदो। बेनि उनाव नोंथांनि प्रिभियास इयार क्लास 12 क्लास 12आव नोंथाङा बेसेबां पार्सेन्टेज मोनामोन बेखौ नोंथाङा बेयाव होबानो जाबाय। बेयाव न'खौनो होदो बेयाव नै नोंथाङा मेट्रिकनि रल नाम्बारखौ होबानो जाबाय। रल नाम्बारा नोंथाङा मेट्रिकनि रल नाम्बारखौ नायनानै नोंथांनि एडमिटआव नायनानै होबानो जाबाय। बेयाव नै मेट्रिकनि बर्डनि नामा मामोन बेखौ होबानो जाबाय। बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेसेबां मायथाइयाव पास जाया बेयाव टाइप खालामदो आरो नै क्लास 12आव नोंथांनि रल नाम्बारा बेसेबांमोन बेखौ होबानो जाबाय। रल नाम्बारखौ बेबायदि हो नोंथांमोना मिस्टेक खालामनो नाङा आरो बर्डनि नामा मामोन बेखौ होबानो जाबाय। नै हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल बेयाव माब्ला पास जाया बेखौ होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा नैबेयाव बिनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि एडमिसन फिस टिउसन फिस टटेल बेयाव बेसेबां आरो मिसलेनियास फिस बेसेबां लादों बेखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि गार्जेन सोर नोंखौ स्पन्सर खालामो एबा नोंखौ सोर माबायो नोंथांनि फादारनि नामखौनो होबानो जाबाय। बेखौ नांलायलायला आरो बेयाव नै नोंथांनि मेरिट हाबा जानायना जायाखै हाबा जाबायबा मेरिटआव होदो हाबा जायाखैबा आनमेरिटआव होदो। बिनि उनाव नोंथांनि फादारा मा मावो आदार्सआव होनानै ला बेयाव बेंक एकाउन्टनि FIC कड आरो बेंक एकाउन्ट नाम्बार अट'मेटिक फैखागोन। बिनि उनाव नोंथाङा फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे सेभ एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामनायनि उनाव नै बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव बेबायदि इन्टारफेस फैबा नोंथाङा मा डिस्ट्रिक्ट मा स्टेटनि बेखौ नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि बेखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नोंथांनि ब्लकआ मा बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांनि न' नाम्बारा बेसेबां बेखौ होदो। बेयाव पिन नाम्बार नोंथांनि पिन क'डखौ होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा बेयाव मा डकुमेन्ट्स नांगौ नै नोंथांमोना बेखौल' इनकाम सार्टिफिकेट नांगौ कास्ट सार्टिफिकेट नांगौ ओमफ्राय बनाफाइड स्टुडेन्ट अफ इनस्टिटिउसन बेखौ नोंथांमोना बेखौल' आपल'ड खालामनांगौ बे स्कलारशिप एप्लाइ खालामनो थाखाय। नोंथांमोना बनाफाइडखौ स्कुलनिफ्राय लाबोनाया जानाय नङा। नोंथांमोना बे अनलाइन खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे डाउनलड खालामनानै बेयाव डाउनलडआव डाउनलड खालामदो। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि स्कुलाव साइन लायबानो जाबाय। बे डाउनलडआव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि नोंथांनाव बेबायदि PDF डाउनलड जाखागोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि स्कुलाव नोंथांनि फटक सिथाबनानै नों जाय स्कुलाव फरायो बेयाव नैबेयाव राउन्ड सिल माने दुलुर स्टाम्प आरो बेयाव नोंथांनि स्कुलनि मोनसे स्टाम्प थायो गोलावनो मा होनांगौ जाखो बेखौ स्टाम्प। ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि स्कुलनि हेडमास्टारनि एबा प्रिन्सिपालनि बेयाव साइन लाना फैदो। बेयाव राउन्ड सिल लाना फैदो। बेयाव नोंथांनि रल नाम्बारखौ होदो। बेनि उनाव नोंथाङा बेखौ होफैखांनायनि उनाव फर एग्जाम्पल नै नोंथाङा बेयाव नुदोंना बेबायदि लायदो नै नोंनि स्कुलाव थांनानै बेयाव प्रिन्सिपाल साइन्स कलेज नुदों बेयाव राउन्ड सिल आरो बेयाव नोंथांनि रल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिदि लायखांनायनि उनाव नोंथाङा बे पेजाव थांनानै नोंथांनि ID पासवार्डखौ होनानै लगइन खालाम बे रिडिं बनाफाइड सार्टिफिकेटखौ वेबसाइटआव आपल'ड खालामदो। नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायखौ नायफिननो हागोन। नै बेयाव क्लिक खालामनानै मेगन बायदियाव बेयाव नोंथाङा नायनो हागोन। नै नोंथाङा नोंथांनि कलेज स्कुल लेभेलाव बनाफाइड बे नैबे डाउनलड खालामनायखौ साइन लायखांनायनि उनाव सिल लायखांनायनि उनाव बे आपल'डआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव होबानो जाबाय। नोंथांनि सार्टिफिकेट नाम्बारा माखौ होनांगोन नोंथाङा बे रल नाम्बारखौनो होदो। रल नाम्बारानो सार्टिफिकेट नाम्बार जायो आरो इसु डेट नोंथाङा माला बे नैबे डाउनलड खालामनायावनो नोंथांमोना डेट थाखागोन गोजौआव बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। बेयाव ओमफ्राय नै इसु प्लेस जेन'बा क'क्राझार साइन्स कलेज इसु बाय प्रिन्सिपाल अफ क'क्राझार साइन्स कलेज बिदि होदो। बिनि उनाव सुइच खालामनानै आपल'ड होबानो जाबाय। आपल'ड होखांनायनि उनाव नोंथाङा नैबे फाइनाल साबमिसनाव होदो। एप्लिकेसनखौ फाइनाल साबमिसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि पेज फैगोन। नोंथांनि एप्लिकेसना नै नोंथाङा नुदोंना एप्लिकेसन प्रसेस फर भेरिफिकेसन एट इनस्टिटिउसन लेभेल नोंथांनि जेब्ला नोंथांनि स्कुला एबा कलेज एबा इउनिभारसिटिया नोंथांनि एप्लिकेसनखौ भेरिफाइ खालामगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारावबो SMS थांखागोन आरो नोंथाङा बेयाव नायनो हागोन। बेयाव नोंथाङा नै चेक नैबाव नुदोंना चेक इउआर स्टेटासआव क्लिक खालामनानै रेगुलार नायबाय थानो हागोन। नोंथांनि ID फोरखौ लगइन होनानै
बेयाव नै नोंथाङा नुदोंना नै बाहाय चेक इउआर स्टेटासआव क्लिक खालामनानै बेयाव होनो हागोन, नायनो हागोन। बेयाव नै एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन एट इनस्टिट्युट लेभेल होदों। बेयाव नोंथाङा जेन'बा नोंथांनि स्कुल एबा इनस्टिट्युट लेभेलाव भेरिफिकेसन जायोबा बेयाव नोंथाङा स्टेट लेभेल नुगोन। स्टेट लेभेलाव भेरिफिकेसन जाबासो नोंथांनियाव स्कलारशिपआ हाबगोन। बे स्कलारशिपआ माब्ला हाबगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो हाबगोन बिनि सोमोन्दै आपडेट होबाय थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला। जुदि नोंथांमोना आधार कार्ड एड खालामनोबा नोंथांमोना उनावबाबो खालामनो हागोन। नैबे एड आधार नाम्बाराव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदिनो आधार कार्ड नाम्बार बेयाव टाइप खालामदो, बेयाव कनफार्म नाम्बार बेयाव साबमिट होबानो नोंथांमोना जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसनखौ प्रिन्ट खालामनोबा नोंथांमोना नै बेयाव प्रिन्ट इउआर एप्लिकेसन आइडियाव क्लिक खालामफिननानै प्रिन्ट खालामनो हागोन। नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ बे प्रिन्ट खालामनाय एप्लिकेसनखौ नोंथाङा नोंथांनि सहि होनानै एबा सिगनेचार होनानै नोंथाङा नोंथांनि स्कुलाव इनकाम सार्टिफिकेट आरो बेंक एकाउन्ट पासबुकखौ जेरक्स खालामनानै इनकामखौ जेरक्स खालामनानै आरो लास्ट इयारनि मार्कशिटखौ जेरक्स खालामनानै हैबानो जाबाय। बियो मालाय स्कुल लेभेलाव स्कुला भेरिफिकेसन खालामसिगोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आं नोंसोरखौ हागौमानिखौ हेल्प खालामगोन। नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला। जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम, जेबो नङा। नोंथांमोननि सायाव बियो। अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय। बेजों लोगोसे बेल आइकन दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।